गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं फैबाय थानाय पन्चायत बिसायख'थिनि थियारि बायदियै आरो बिसायख'थि आय'गनि बिथोन बायदियै जनाय महकुमा बिसायख'थि मावख'गिरिया गासै गं 15 गामि पन्चायतनि खस्रा भटार फारिलाइखौ फोसावनानै होबाय। जनाय महकुमा बेंगिरिनि मावख'आव खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों महकुमा बेंगिरि सान्तानु गगৈ आरो बिसायख'थि मावख'गिरि गायत्री पाटिरा खस्रा भटार फारिलाइखौ फोसावनानै होयो। गासै गं 15 गामि पन्चायत आरो गंनै जिल्ला परिषदखौ लानानै बुथुमनाय बिसायख'थि 2023 नि फारिलाइ बायदियै जनाय महकुमानि गासै भटार सानखोआ 1,19,020 जाबाय। फारसेथिं महकुमानि गासै हौवाफोरनि भटार सानखोआ सा 60,365 आरो आइजो भटार सानखोआ गासै सा 58,655। मख'नो गोनांदि फारिलाइ फोसावनाय बायदियै बे खेबाव भटारनि अनजिमाया गासै 15,746 बांदों होननानै मिथिहोदों। मिरु सरकारा थिसननाय एफिडेभिट्सनिफ्राय पेरा 5 खौ बोखारनानै होबाय। मिरु सरकारा बिहाराव जातीय सुबुं सामारि खालामनायनि हेंथायै सुप्रिम कर्टआव गोदान एफिडेभिट थिसनदों। मिरु सरकारा थिसननाय एफिडेभिट्सनिफ्राय पारा 5 खौ बोखारनानै होबाय, जेराव बुंनाय दंमोन जातीय सुबुं सामारि साननो मोननायनि मोनथाया मिरु सरकारनावल' दङ। गोदान एफिडेभिट थिसननायावबो सरकारा बुंदों सेन्सास एक्ट 1948 नि गेजेरजों मिरु सरकाराल' गासैबो जातिनि सुबुं सामारि खालामनायनि मोनथाय दं। आयेननि बायदिब्ला रायजो सरकारा गावनि रायजोआव गुबुन गुबुन रोखोमनि सार्भे खालामनो हायो। सार्भे खालामनो थाखाय कमिटि एबा आय'गखौबो दाफुंनो हायो। बेबायदि मोनथायनि गेजेरजों उत्तराखन्ड सरकारा इउसिसिनि थाखाय कमिटि बानायनानै सुबुंनि अनजिमाखौ बुथुमदों। बिहार सरकारनि एफिडेभिट्सनि बायदिब्ला जातीय सुबुं सामारिखौ खालामहोनाय जायाखै, नाथाय सुबुंफोरनि सार्भेखौ खालामहोनाय जादों। बेनि सिगां बिहार सरकारा सुप्रिम कर्टनो फोरमायदोंमोन थांनाय 6 आगस्तआव सुबुं सार्भे खालामनायनि हाबाफारिया फुरा जाबाय। बेनि खौरांखौ वेबसाइटआव आपल'ड खालामनाय जादों। रायजो सरकारा सुप्रिम कर्टनि सिगाङाव बुंबावदोंमोन दि सुबुं सार्भे खालामनायखौ रायजोआरि महरै फोसावनाय जानाय नङा। आसामनि थागिबिफोरा सांग्रां जा, उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जुलि खालामनो थांखि लादोंब्ला सांग्रां जा, नङाब्ला जोबथेसालिनि आलासि जानांगोन। आसाम सरकारा 1 सेप्तेम्बरनिफ्रायनो आयेन बेरेखा उन्दै बैसोनि हिन्जावसा जुलि खालामनायनि हेंथायै गोख्रों राहा लानो साखाफारा जाबाय। गामि गामि आरो सहरफोराव थांनानै उन्दै बैसोनि हिन्जावसा जुलि खालामनाय हौवाफोरखौ नागिरनानै जोबथेसालिनि आलासि खालामनो आसाम सरकारा साखाफारा जाबाय। आसाम सरकारा 1 सेप्तेम्बरनिफ्राय उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि हेंथायै फिन खेब नायबिजिरनाय हाबाफारिखौ लागोन। उन्दै बैसोनि हिन्जावसा जुलि खालामनाय हौवाफोरखौ नागिरनाय हाबाफारिखौ आसाम सरकारा फिन खेब सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन खालामनो साखाफारा जादों। मानोना मोनसे नायबिजिरनायनि गेजेरजों आसामाव उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि अनजिमाया बांबोगासिनो दं। बेजों लोगोसेनो उन्दै बैसोआव गथ'सा जोनोम होनानै हिन्जावसाफोरनि गथ'सा जोनोम होनायाव जिउ खहा जानायनि अनजिमायाबो बांबोगासिनो दं। बेबादि थासारिखौ नोजोर होनानै आसाम सरकारा उन्दै बैसोनि हिन्जावसा जुलि खालामनायनि हेंथायै नायबिजिरनाय हाबाफारिखौ लाफिननो साखाफारा जाबाय। रायजोआव माखासे बिजेपिनि दैदेनगिरिफोरखौ गावजों गाव दान्थे-बिदान्थे खालामलायनाय बाथ्राया सोलिफुबाय थानाय समावनो बिटिआरआवबो बेबादिनो इएम सन्जित थान्ति आरो बिस्वजित दैमारि बिथांनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनायखौ नुनो मोन्दों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा सन्जित थान्तिया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांखौ थांखिनानै बुंनाय बाथ्राया रायजोनि गेजेराव सावरायजागासिनो दं। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांखौ फेसबुक पस्टआव बाथ्रा बुंनायखौ लानानै गोबां सावरायलायनाय सोलिगासिनो दं। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा सन्जित थान्ति बिथाङा गावनि मोनसे फेसबुक पस्टआव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांखौ थांखिनानै माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। मावफुं सोद्रोमा सन्जित थान्तिया बुंदोंदि बेयो बिजेपि सरकारसो। बिपिएफआव थानाय समाव जेरैबायदि सालायदोंमोन बेबादि आथिखालाव सालायनो नाजाब्लालाय बहा जानो। गोहोआ दिनै दं गाबोन गैया। गुरुखौ जेब्लासिम मानिनानै सोलिगोन अब्लासिम गुरुनि गुना थागोन। जुदि बादायलायनो गोसोब्ला रायजोनि खामानि मावनायाव बादायलाय। बैफोरबायदि बाथ्राखौ सन्जित थान्ति बिथाङा बिस्वजित दैमारि बिथांखौ थांखिनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों।
सिमेन्ट सापरि एजेवाइसिपिनि बानजायनायाव सिमेन्ट सापरिनि रायजोफोरनि हेफाजाबजों होस्रिखावनाय हाबाफारि लादों। दोहोरोम जिल्ला सिमेन्ट सापरि सदर थावनियाव सिमेन्ट सापरि आनसलिकनि एजेवाइसिपिनि बानजायनायाव सिमेन्ट सापरि रायजोफोरनि हेफाजाबाव मोनसे होस्रिखावनाय हाबाफारि लायो। बे होस्रिखावनाय हाबाफारियाव बिथांमोननि दाबियानो जादों सिमेन्ट सापरि रेल दालांनि सिंजों सिखावै गिदिर गिदिर डाम्पार गारिजों बाला अन्थाइ लांलाय लाबोलाय खालामनायखौ बन्द' खालामनांगौ आरो बिथांमोना बेखौबो दाबि खालामदों दि फुंबिलिनि समाव फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरा थांनाय समाव सिमेन्ट सदर सहराव गिदिर गिदिर डाम्पार गारि खारनायखौ बन्द' खालामनांगौ होननानै बुंथिदों। मानोना फुंबिलिनि समाव फरायसालियाव थांनाय समाव गिदिर गिदिर गारिजों गोबां फरायसाफोरा जाब्रथाय जानो गोनां जाबोदों। बिनिखायनो महकुमा बेंगिरि आरो पुलिस बिफानखौ बिनि सायाव थाबैनो राहा लानो थाखाय खावलायदों। खम बेसेनावनो मोननो हासिगोन गेस सिलिन्डारखौ। बे समाव मध्य प्रदेश रायजोनि गिबि मन्थ्रि शिवराज सिंहआ बिथाङा फोसावनानै होदों दि संनाय खावनायाव बाहायनाय सिलिन्डारनि बेसेनखौ खमायनानै होदों। मध्य प्रदेश सरकारा गंफ्रोमबो सिलिन्डारखौ 450 राङावनो मोननो हागोन। मध्य प्रदेशनि गिबि मन्थ्रिया फोसावनानै होदों दि गंफ्रोमबो गेस सिलिन्डारखौ 450 राङावनो मोननो हागोन आरो दानफ्रोमबो 250 रां ब'नास मोननो हागोन। बे खौरांखौ मोननानै नोंथांमोननि गोसोआव सोंथि सिखांदों जानांगौ दि जोंनि आसाम रायजोआव गेस सिलिन्डारनि बेसेनखौ लानानै मा फोसावनानै होदों। गेस सिलिन्डारखौ लानानै मिरु सरकारा गंफ्रोमबो रायजोआव एलपिजि सिलिन्डारनि बेसेनखौ 200 रां खमायनो बिथोन होबाय। जोंनि आसामाव आथिखालाव सोलिबाय थानाय एलपिजि सिलिन्डारनि बेसेना 200 रां खम जासिगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि थान्दै हान्जाया गुवाहाटि खारगुलियाव थानाय ब्रह्मपुत्र गेस्ट हाउसआव बर' बिजोंनि जेंनाफोरखौ लानानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों गुवारै सावरायलायनाय जायो। थांनाय 2020 मायथाइयाव जालांनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव बर' हारिनि सिनायथि थामोनथा आरो रैखाथि, बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जेंना, राव हारिमु सोलोंथाइ गासै बिथिंफोरखौ बिथा खालामनानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि थान्दै हान्जाया गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों सावरायलायनाय जायो। गुबैयै बर' बिजोंनि गासैबो जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांनाय नोजोरजों बर' बिजोंखौ हायार सेकेन्डारिसिम फोजौनाय एबा जौगाहोनाय, स्कुल प्रभिन्सियेलाइज, स्कुल मार्जार, टेट फोरोंगिरि थिसननाय आरो गुबुन गुबुन आयदाफोरनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायनानै होयो। गिबि मन्थ्रि बिथाङा एबसु आरो बर' थुनलाइ आफादा बर' बिजोंनि सायाव सुस्रांजानो लुबैनाय जेंनाफोरखौ गोसो होना खोनासंनानै जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनो खोथा होयो। बे सावरायलायनाय हाबाफारियाव बाहागो लायो एबसुनि आफादगिरि दिपेन बर', बोसोनगिरि खुंख्रा सरगयारि, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, रोमदोन बसुमतारी, गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी, नेहाथारि निजोम बसुमतारी, बिरदाव बर', गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी आरो बुंथिगिरि अबिर नार्जारी। बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांमोना बाहागो लायो। बारग' NDFB बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गिबि मन्थ्रिजों मोनसे गुवारै सावरायलायनाय हाबाफारि लायो। थांनाय 2020 मायथाइयाव बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों फैफानाय बारग' NDFB बिथांमोननि साख्रिनि थिसनथायनि सायाव आसाम सरकारा गनायथि होबाय। बारग' NDFB बिथांमोनखौ आसाम सरकारनि नेक्स्ट लेभेलनि जि पुलिस डिपार्टमेन्टआव साख्रि ओंखारगोन गासै पस्टनि 1% मासि जायगा लाखिनानै बारग' NDFB बिथांमोनखौ डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट खालामगोन। गिबि मन्थ्रिजों गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों गिबि मन्थ्रि बिथाङा मोनसे डिसिसन लाबाय होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायना होयो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।